lagi morning kita baca suhu ni batra. So hello guys, welcome to back mana gari YouTube channel ni thamon ko guys ko borai bayar na da ang buat thang ni gedeng sang mun dai kenda ni da horan dong bawa serang je khair na bio dong alu fry udeng ang so hello guys जों दा नै मेव थांनाय गो नोंथांमोना नायनो हागोन so जों दा नै थाव सोदों माने थाव सोआखै ग्रेसा दुनारना पामदोंमोन नि ग्रेसा याव दा लोगोफोरखौ कल खालामदों माने लोगो नङा बिदाखौ कल खालामदों बिथिं दोङो गारिया so नैबे जाबाय मा होनो बिथिं आरो ना सांसारि मोनां जादों बे सान्दुङा दासो ओंखारदो बारा जायाखै नोंथांमोना नायनो हागोन मेव थांगोन जोङो दायो खोन्थाबाय थागोन नोंसोरनो so दसे थाथ'दो so hello guys जों दा नै गुवाहाटि सफैबाय बेयाव दोङो लोगोफोरा माने गेट एन्ट्रि नुदों आरो ना बैयाव दोङो भिभान्ता हटेल होननाय दा नोंथांमोना नुगोन ना दा नै दा आंखौ नायना ला ओमफ्राय माबायदि नुदों आरो ना मारुति सुजुकी मोजांलै भिउआ बेयाव जाबाय रेस्ट हाउस माने इन्ट्रियार ना गारि सेरनिफ्राय हटेलखौ दायो देखायसिगोन so hello guys दा जों दा नै बरिं नांजोब्बाय नि बिराद 1 घन्टा फैबाय आरो ना सफैनायाव जों 7:10 सफैबाय दसेनो सफैदों जोंनियाव उननिफ्राय फैदोंमोन 6:00 बाजियावनो so boring बिथाङा बिराद बरिंनो दा उरुख खारदों नामा नोंथां आच्छा so दा नोंथांमोनखौ खिथिगोन हटेलखौ माबायदि पुरा जानाय नङा इउटुबाव गोदोर चेनेल नङा नालाय बेनिखायनो दा नोंथांमोनखौ दायो देखायगोन जोङो टेनसन लाना so दसे दा जों दा हटेल थांगोन ना बेयाव फैबाय लोगोफोराबो सफैबाय बैयाव दोङो लोगोफोरा so बेयाव नांगोन आरो ना भिभान्ता हटेलनो सेकुरिटि गार्ड दोङो गासैबो बापरे बाप आइएमआव जाबाय ब्लार आउट जादों बियो दामि हटेल आरो ना सानसेयावनो 7,000 लायोनो नामा हाबनो मोनालै दाबो 12 जालांबाय न'निफ्राय 6:00 फैदोंमोन मा जागोनब्रा डिउटियालाय जोंना बेयावबो बेलेग गामिनि बिसोरो जोंना दोङो बेलेग गामिनिफोराबो बापरे खानायाव थानाय बायदि मोनबाय आरो ना बेयावनो मानसिफोरा एकदमबारे जे गारियानियाव थांनो होदोंमोन नाथाय दा अखा हादों थाङा ओमफ्राय स' मालाबा फैना नोंथांमोना माजा हाबा जायो एकदमबारे फानलायलायनाय जायो so guys फैना नोंथांमोना मालाबाबो 2,000-3,000 होगोनबाबो बापरे बाप लाइन मायाव थांनाय देब्रा मानसिफोरा लादि हरनि खैथा बाजा 2ता गाहाम बापरे बाप थाङो मुमायो हरनि इन्जय आरो ना हरनि इन्जयमेन्ट बापरे बा गाइस दा नायनो हागोन गुवाहाटि टाउन बारा गारि नरेन्द्र मदिनि बापरे बा निउसलाइफोरा बर'नि आर'नाइ गैयाबा दोङो जों बर'निबो दोङो जों बर'आबो ओरैबायदि आरो ना केपसार मोनसे लानांगौमोन बेयाव नामा बापरे दुखुबाबो भिडिअ बानायबाय मोजां गोसोआनो गैथारा भिडिअ बानायनोबो बानायबाय आरो ना हरनि 3ता बाजियाव ओरैबायदि ओइ बेले मालै दा पाहार नामा इसेयावलाय बापरे सरि गाइस बुंलांबाय आरो ना हामा बाथ्रा नोंथांमोना हामा मोननाङा ब्लगार नामा नोंथाङाबो आच्छा फार्स्ट इउटुब चेनेलाव होनाया भिडिअ इउटुब माने इन्स्टाग्राम फेसबुक पेज नोंथांमोना नुगोन मा बे पाहार नामा मिनि ब्लग नङा आंनिया फुल ब्लगसो ini जाबाय लुदुनि आरो ना सय पासपा बापरे बा नामाबो लिरजा मालै नि पर्कलिटार एन्ट्रिनि थाखाय
So guys, ini dah nge, ama bathra gue ada, minta mai babung sandu nama, duku suku ni bathra. Duno harba, horni kita bazar aja kita mah, bapak siapa sih? Bapak bah, maaf lah yo pula. Ma paygen lagi bikorola, Narendra Modi ki. Jeho. Oh, sedang ada. Gaya baru. Sedang ada masih berapa? Apa? Kami kota iya sa. Kota iya sa, tuh ezan. Hi guys, this is my mini vlog. Ini vlog nomor full video sih. Guys, ini video boro ni, dokna sokna mungkin yo. Tension lana नोंथांमोनाबो गुवाहाटी फेस्टिवल फैबाथाय नैबे मा इन्ड'सिनिया मिथिया जापान थाइलेन्ड जानो हागौ बे एकदम चाइनानिखा इयो आंनि हिसाबाव इ मोनसे नङा मोनसे नामा स' लेट्स गो फकिं मिटिं एसामिसफोरा माबा सिनाय मोना स' जाबाय खामानि मावदो जों दा खामानि सोलिगासिनो जोंनिया खामानिया मायावबा गारिया ओइनि लडिंआनि हेल' गाइस नोंथांमोनखौ गासिखौबो बरायफिनबाय आरो खनसेबाव मानोना नोंथाङा खामानि मावनानै नरेन्द्र मदिनि फैगोन माने ओंखाम जानाय आरोना इयाव नरेन्द्र मदिया जाया दस' इयाव टेबल कसना जानाय गोजा गुवाहाटी टाउन जाबाय नालाय मा बैफोरावनो आरोना ओंखाम राननाया ना बैफोराव जिं बापरे बा हेल' गाइस दा नै आं हारसिंबाबो बेरायदों नोंथांमोननि थाखाय मा दं आरोना एकदम बिराद गिदिर जादों मिटिङा नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि हरफे नोंथाङा माबायदि हाबसोनानै हरफे वा हल वा नैबे बर'नि आरोना दहाय देखायखांबाय होमबाबो दा नै खनसे फैबावबाय बेथिं मा दङ खुलिना नोंथां अननानै हाबनो हागोन ना Oh my God, क्या नजरा है चोना की चोना बाप रे बाप ओरैबायदि आरोना मा जिबनाव बायना जनो हानाय नङा खनसे जना नायनाया मोजां वा स्पन माथो पुरा स्पनासो सिगाङाव ना दा Oh my God. Baby ma room ba? Kung sinay na kayo niya room ko. So guys, waiting kali ba room. Dresses sense kamera na ba? Zibono habna mana before no. Dana habna mo jang ka. Ma room pa pre line tar center dong jog gasiba. So guys, siapa ya? Gimana dengar nah? Hello guys, welcome to back. Oh my God, kimiran masa dah? Ribet na. Mosbut, moja. Ini kiki apa? Khana khabar nak gitu. Mana income sana na. So guys, no bra. Hotel na itu nama. Ya dia bawa lagu ada, ya Tom, Mosbut. Hotel na itu tinggal le. Oh, security na kita ada punya deh. Oh, mar, moza ke mar video. Super hit. Bapre bah, share pura. Mama जोकर pura. Cameraman नोंथां, cameraman focus करो इसको. हाँ, अच्छा से ले लो. Posisi soalnya jiran bonsai, jibono baina hakanai nuar na jibono bifurku. Mungkin haiba kunci unduna nggak sih opose. Unduba apa dia masakan nama? Oh my God, udah nih rakan sih. Kunci pintu lana hur nih canggu. Wah, nih bedi. Jadi TV oh. Wah. Borea, moja. Jibono bifurku Pain itu pakai dan itu karena karena. Ello dapat tuh. Ribadi, mama ni, jangan ini sia, ibu tu.
Niki doi आङो इन्डोनेसिया चाइना माबा माबि होनदोंमोनलै माबा नै लोगोफोर नोंथांमोना मिथिगौबा कमेन्टआव खालामना हर जुम खालामदों आङो हंकं नैनि नोंथाङा हंकंसो होनबाय दे नंगौना नङा ओरैबायदिबा नैफोराव बिराद फट' थिखांना हामगोन आरोना नैबे जाबाय जोंनि निस बर'नि आर'नाइनि मा होनो गेटनि सिनायथि सरि पस्ट मुथा साबे बेफोरखौ मिथिया मानि राभा साबाय बे राभानिजों राभा साबा मिथिया नरेन्द्र मदि के जे हो हेमन्त मामा के जे हो हेमन्त मामा फैदोंमोन बैथिं बापरे बा खामानि सोलिगासिनो एकदमबारे बुंनो आरोना भिडिअ सिडिअ खालामबा होगोन ना होआ गारिफोरा फर्चुनार ओरैबायदि हरनि खैथा जाखो बुंनाङा टाइमा खैथा जाखोबा 1टा oh my god नामा मामोनलै ना बाइकफोरखौ एरे एकदमबारे मैल' गैथ्रा खस्थ'जों बायो बाइकखौ नुदोंना माबायदि साखा थिखांनानै ओरैबायदि आरोना बुंनाङा स' गाइसनिथिंगालाय एकदम जाम बुंना बया मोनावदो आरो जागाया मबाइलाव मोनाखै नोंथांमोना खिन्थाहर जागाया नालाथिं थाबायना जोङो एकदमबारे बुंनाङा हरनि 1टा जाबाय टाइमा बोरै गारि सब पुलिस मामाखि गारि हे हामा बाथ्रा बुंनायाथ' स' हेमन्त मामाया डायलग होबाय दे खिन्थु बैखौ नुदों ना मा हटेल नोंथांमोना गुवाहाटीनि मानसिबा मिथिगोन आरोना फकास गैयालै आइफन नङा नालाय बोरैबा उफ्रिलाबायगोनसो नामा दखाना माथो नों नागिरनांगोन दा नोंथांमोन साहा कापसे लोंना फैनि आरोना बारा लोङा कापसेल'सो लोंगोन लोगोसे गयबो जाना फैगोन लोगोसे मा जायो आरो मिथिला आरोना नामसोबादोलै जागाया ओहो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन बोले माबा बुंनाय जायो दे नांसै नामा ओइयावनो दखान फिसा दं जों साहा कापसे लोंना फैनोसै गथायबो नोंथाङा साहा लोंगोन दा नोंनो नांगौ ब्लग भिडिअसो लोंगोन जाला माला हामा बाथ्रा बुंनाङा स्ट्राइक फैगोन आंना इउटुबा गोदान इउटुब चेनेल फार्स्ट टाइम मायाव मोनसेयावसो मोनसेयावलाय नियाव हाबलानोलै दखाना बोरैबा गोरिया मिथिनांगोलै लोगो दखाना खुनै जागोन आङो दहाय एकदम बुंथ'ला हामा बेफोर बाथ्राखौ खोनाथ'ला शेयार खालामदोंमोन ना पार्सनेल बाथ्रा बेफोरो वा जोंनि बर'नियालाय मारा स' गाइस नोंथांमोना पस्ट लानो बिराद जागोन आरो नैफोरावबो एकदम गोथां स' भिडिअखौ माला नुनाय जायो नोंथांमोना बुंनो हाया दिनै जाबाय तारिखआ खै तारिख दिनै 23 तारिख नङा दिनै 24 तारिख जाबाय 12टा बारबाय नालाय 1टा जाबाय ओरैबायदि आरोना वा मोजां भिउलै हरसे मा बुंनो बिसोरोलै बेखौ बुंना नांगौमोन इसोरथ' एमान माबायानो फैदो होननानै सोरो ओइ बे मोसादोलै मा होनदों माबे जाबाय थ' भिडिअआ दोनखायो गया दोनखायो ना मा होनदों गय जानोबा नोंसोर उन्दै नियाव दोनबायनाया आच्छा थ' गाइस दा दसेनाव लोगो मोनगोन आरोना दायो ब्लग भिडिअ खालामनांगौ ना नोंथांमोना नायनोबो एकदम गोलैलांना गैफ्राव नाला साला मबाइला मायाव मोनगोन मिथिला आरो पुलिस का गारि हे हेमन्त मामाया ओइ माला फैनो नरेन्द्र मदिया सबनिया 26 तारिख फैगोन शिव फुजा खालि हेमन्तआ माबायालै नरेन्द्र मदि होनदो योगा करने से मन को शांति मिलता है छान मिलता है ऐसा बोला है क्या बोलते हैं उसको ढोल दामना होनो हागोन नामा नोंथां दुं एसामिसफोरनि आरोना बर'फोरनि नङा बेखौबो आर'नाइ नायबा हामगौबो साला बर' मैल'आनो गैला ओरैबायदि आरोना नै जायगाखौ नुदोंबा जों मायाव दोङो गुवाहाटी टाउनाव दोङो जोङो नोंथांमोन मायाव मानो फैगोन होनबा जों मानो फैदों बेखौ दा खामानिखौ स्टार्ट खालामसै आरोना नोंथांमोननो खिन्थाथ'ला हामा खोन्थाबाय थानो पार्सनेल बाथ्राफोर जाहैबाय मायबा मायबि नागिरनो फैदों जों ओरैबायदि आरोना रेड हाउसनि मानसिफोर नागिरनो फैदों जों लोगोफोर नंगौना रेड हाउसनि मानसि हमनोसो फैदों नंगौना नङा
हामा मानसि नङा जों बिराद जोबोद मोजां मानसि अबसे आंनिया बुंनाया भुल जादो जायाखै आरोना बुंनाया टाटा टाटा गाइसमोन दायो लोगो मोनफिनगोन स' लोगो मोनाबा भिउआ बेयावनो जोब्बाय आरोना बेबायदि स' नोंथाङा आंनि ब्लगाव मायबा बुंगोन नामा नोंथां हो दे फार्स्ट ब्लग बियो नोंथां मिथिबाय फार्स्ट ब्लग एकदम साबस्क्राइब खालामना हो नामा